दा बेखौबो मा दुखु खालामनो जायनि खोमासिम आंनि रावानो मोनहैया। समायखौथ' हाजार लादोंमोन नों, दे खिन्था बैनिफ्राय जायखिया मोनसे जायखौ नों मावफुंदों। जाय बुङोमोनदि थांना थानो हानाय नङा नोंनि अनगा, नाथाय बियो दिनैबो थांना दं गुबुन सोरखौबा बिब्दि बुंनो थाखाय। जाय बुङोमोनदि आं नोंनिल', नाथाय दा मिथिना मोनबाय बिनि बै लाइननि उनाव गोबां महर दं। समाय लायो जाय मानसिफ्रा 7 जोनोमसिम आखाइ हमनायनि, नाथाय सम फैनायाव 7 आगानबो बिजों आगान सुरफानो हाया। मोनसे सम दंमोन जेब्ला गोबां सम नोंनि कल मेसेजेसखौ नेनानै थायोमोन, दोरफो दोरफो नोंनि मोजां मोननायनि थाखाय थैनानै थाङोमोन। नाथाय बेबादि गोसोखौ बायफ्ले होबाय नों। ना नोंनि मोजां मोननायखौ नांगौ, ना नोंनि समखौ नांगौ, आरो ना नोंखौ नांगौ। साजायना ला नों गावनि दुगिखौ गावनि खर'सायाव। दा नोंजों बाथ्रा रायज्लायनोथ' गोजान, नोंनि महर बोनाया। गाबगोन बै मानसियाबो सानसे, जाय समाव आंखौ सोरबा गुबुनजों खुसियै थानाय नुगोन। फांथेना लाबाय आं गोसोनि दरजाखौ नोंनि थाखाय दा। बेयो आंनि गोसोसो, जेबो गेलेग्रा मुवा नङा जायजों गेलेबाय थानो सानदों। बियो बुङोमोनदि नोंथ' आंनि भगबानसो। बियो बुङोमोनदि नोंथ' आंनि भगबानसो। बेखौ बुजिनानै मोनदों अब्लासो, जेब्ला मानसिफोरखौ भगबाननियाव मोजां मोननाय नङा, जेब्लायबो बिनियाव बिनायल' नुना। साननाया गुबुन जानो हागौ जोंनिया, नाथाय मोजां मोननायाव गावखौनो बावसोमनायनि गोहोआ नोंबादि गावखौल' सानग्रा मानसिनि थाखाय नङा। मानियो मोजां मोननायखौ सानैबो मोनदोंमोन। मानियो मोजां मोननायखौ सानैबो मोनदोंमोन। नों जायखौ मोनदोंमोन बेखौ गोसोनि लुबैनाय बुङो, आरो आं जायखौ मोनदोंमोन बेखौ जिउनि बावसोमनाय बुङो। नों गोसोब्ला जों खौसे जानो हायोमोन। नों गोसोब्ला जों खौसे जानो हायोमोन। नाथाय बाथ्राया बेनोदि नों माब्लाबाबो हास्थायाखैनोमोन। बियो बुङोदि नों आंखौ बुजियानो। बियो बुङोदि नों आंखौ बुजियानो। नंगौ, बियो थारखौनो बुंदों। जुदि बिखौ बुजिनायमोनब्ला माब्लाबाबो बिखौ मोजां मोनामोन। जेब्ला सासे मानसिया बेबादि गोरोन्थिखौनो बार बार मावो जाय नोंखौ दुखु होयो, अब्ला बुजिना ला बियो नोंखौ लोगोसे हास्थाया, बियो नोंनिफ्राय जानगारनायसो लुबैयो।